दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ नोंनि थाखाय जोबोद सोमोगोनां जागोन। बे भिडिअ'आव आं मोनसे मबाइल आदबनि बागै खोन्थागोन, जायनि हेफाजाबजों नों मबाइल बाहायनायाव आरोबाव इन्जय लानो हागोन आरो सोमोनांथाव जागोन। अब्ला लोगोफोर, बे भिडिअ'खौ जोबजासिम गोसो होनानै नायलां। दानिया फैदो लोगोफोर, भिडिअ'खौ जागायनोसै। लोगोफोर, बे आदबखौ बाहायनायनि उनाव जुदि नों गावनि मबाइलाव जिखिजाया सल' एबा MP3 दामोबा, जेरै इउटिउब आरो मबाइलाव जेरावखि जाया मिउजिक दामोब्ला, नोंनि मबाइलनि नटिफिकेसन बाराव भिजुअलाइजार जागोन एबा फैगोन। भिजुअलाइजारा मा बेखौ नायनानै मिथिना लानो हागोन। अब्ला बे आदबखौ जोबजासिम नायलां। जोबजासिम नायलाङाबा जेबो बुजिनाय नङा। अब्ला फैदो, आं सिगां नोंनो खोन्थानोसै माबायदि जायो। आं बेयाव मोनसे मिउजिक दामगोन। अब्ला नायदो लोगोफोर। होनबा लोगोफोर, नों दा नुनो मोनबाय जेरै आंनि मबाइलाव मिउजिक दामोब्ला नटिफिकेसन बाराव भिजुअलाइजार जादों एबा फैदों। नुनायाव बियो जोबोद मोजां आरो सोरबा नुयोब्ला सोंगोन माबोरै खालामदों होननानै। अब्ला नों सल' दामनायाव बेबायदि खालामना लानो हायो। दानिया बेखौ माबोरै खालामनो? गिबियाव गावनि मबाइलनि प्ले स्ट'राव लांदो आरो बे एप्लिकेसनखौ डाउनल'ड खालाम। बे एप्लिकेसननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। बेखौ डाउनल'ड खालामनायनि उनाव अपेन खालाम आरो माबा मोनसे पारमिसन बियोब्ला पारमिसन हो। जेरैहाय बेयाव मिउजिकनि पारमिसन बिदों, बेखौ इनाबल खालामथारनांगौ। बिनि उनाव बेयाव मोनथाम अपसन मोनगोन। गोजौसिनथारनिखौ थुनानै हो। बेखौ थुनायनि खामानिया जाबाय नटिफिकेसन बाराव बेबायदि भिजुअलाइजार फैगोन। गाहायथिं थुयोब्ला गाहायाव फैगोन। अब्ला गोजौनिखौ थुनानै होदो। बिनि उनाव गाहायाव डान खालामदो। डान खालामनायनि उनाव बेयाव गोबां गुबुन रोखोमनि केटेगरि नुनो मोनगोन। नोङो जायखौ मोजां मोनो बेखौनो सेलेक्ट खालामना ला। बे एप्लिकेसननि नामखौ भिडिअनि जोबनायाव आं खोन्थागोन। अब्ला लोगोफोर, बेयाव गोबां भिजुअलाइजार दं। अब्ला आं बेखौ सेलेक्ट खालामनोसै आरो अके खालामनोसै। बिनि उनाव गाहायाव मोनसे अपसन मोनगोन, कास्टमाइज। कास्टमाइजआ जाबाय बेनि कालार आरो बेनि साइज गासैखौबो गावनि गोसो बायदि खालामनानै लानो हायो। जेरै बेयाव गोबां कालार नुनो मोन्दों। जायखौ नों मोजां मोन्दों बेखौनो सेलेक्ट खालाम। बिनि उनाव गाहायाव नुनो मोनबावगोन बिनि हाइट एन्ड वाइड। बेखौ बारायलाय खमायलाय खालामनो हायो। नटिफिकेसन बारनिखौ गोजौआव बेसेबां लाखिनो गावनि गोसो बायदि खालामना लानो हायो आरो बिनि साइजखौ बेसेबां लाखिनो बेखौबो गोसो बायदि खालामना लानो हायो। बिनि उनाव अके खालामदो। अके खालामनायनि उनाव आरोबाव मोनसे सेटिं खालामनांगोन। गोजौथिं सेटिंआव लांदो आरो बे सिगांनि मोननाय सेटिंखौ अन खालामना होदो। बिनि उनाव गाहायाव लाबोदो आरो बेयाव मोनसे सेटिं खालामबावनांगोन, सेलेक्ट एप। बेखौ सेलेक्ट अलाव थुनानै होदो आरो टिक खालामदो। मानोना गासैबो एप्लिकेसनाव बे आदबा खामानि होनाय बायदि। लोगोफोर, गासैबो सेटिंआ जोब्बाय। दानिया नों नायफिनदो। आं आरोबाव मिउजिक दामनानै खोन्थानोसै। गोजौआव नों नायनो हागोन भिजुअलाइजारा जागासिनो दं। बेबायदिनो नों सोमोनांथाव आदब खालामनानै बाहायनो हागोन गावनि मबाइलाव। आं आसा खालामो बे भिडिअ'खौ मोजां मोनबाय होननानै। मोजां मोनोब्ला लाइक खालाम अननानै।